सनाफोर नै आंहा जि खायगासिनो मैयाहाय खायनो सोलाबासै सोंनानैल' दोनबाय सानजौनानैसो सोंबाय नालाय फिसा गोनां मानसि थाबखौनो सोंनो सोलाबासै ओमफ्राय आङो 10थासोआवसो सोंदोंमोन आरो ओमफ्रायो सोंनानैल' दोनबाय आङो ओमफ्राय नै दिनैसो खायबाय नै बांद्राय बुरजा गैला खायनोबो खायखांबाथाय खाननोसै आरो सनाफोर हाय सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर नै जि खायनायनिफ्रायनो बरायनानै लाग्रोलायबाय आरो सनाफोर ओमफ्रायो नै बारा बुरजा गैथारला आरो खाननो मोनथारसिगोन फिसा गोनां मानसि नालाय लोगोफोर थाबखौनो दांनो सोलाबा आरो गथ'फोरखौ जाहोखां लोंहोखां स्कुलाव दोनहरखांजोबनानैसो खायनो मोनो नालाय सोंनो मोनो ओंखायनो सानजौलायबाय आरो दा बायदियाव सानबा गुसु नालाय सनाफोर ओमफ्राय नै दासो खायहांहां खायखांहां जादों आंहा खायखांबाथाय खाननोसै सनाफोर नै सनाफोर आङो दा खायखांबाय जिखौ ओमफ्राय नै थोरनो थाखाय लाहार फाहार खालामनोसै आङो नै आब'मोनबो खानसिगोन आरो आब'जों आंजों खाननो नागिरबाय खायखांबासो गोसोखौ स्रां मोनलायो नै सनाफोर जोंहा दा जि खानाया होथारबाय नै आब' आं ओमफ्राय नै बै बाजै आरो जोंनि हासबेन्डनि बिब' हनै नानिया मेथाइ जानानै गेलेगासिनो बांद्राय लेथ्रा नङा जिया फ्राद फ्राद सोंखादों आङो बोसोनाय आराम फ्रादथार आरो थाब हागोन दसेनो अन्थाइ गिदिर होनानै लाबाय आङो खानै फानै बुद्रु थोरबाय थानोसै आरो सनाफोर दसेनो हाहांबाय होमबा ससे थांबायानो नै मुसे हाबाय आङो मुनैल' लायो नालाय दख'नाखौ गोलाव गोलावनो सनाफोर फानबाय लोगोफोर आंथ' 6 बोसोरसो जासिगोनहाय बिजामादैनाव थांदोंना बिजामादै मोनबाबो खामानि गैया नोंना आलासिबो जाहैनो रोङा आं मोनबाथाय थांबाय जालायगोन मानोबा बिजामादैयाबा थांबा रायबो जानो माखौ रायबोहाय जोंना रायाहाय जोंनियालाय रायबायगोनसो सानसेनिया एसे बुजिसो फैथारबाय एबार खोनासंनानै हरदो नै जोंहा साहा लोंसै नै गाइखेर साहा गोमो नै लादुजों गोमो साहा लोंसै जोंहा इसान खानाय साहा गोमो लोंसै ने नानि दे मा नै लादुबो लादुजों साहा लोंसै जोंहा नै मेंगानायनि इसान खानाया नों बिसिनो हाया र' आं बिसिना होनो जि थोरग्राफ्रा साहा लोंबाय साहाजों लादु माइकआवसो दामो ना सुयोसो सुदोंना आरो हारसाफोरनि दुदुं दामो ओमफ्राय हारसा दामोना बर' दामो नामहायराबो दामो खानगासिनो नेयाव बेखौ बेयाव लानानै बेखौहाय खान्थाल मादावखौ होबावनाय मोनबा आरो बेफ्राव सिनलायगौमोन होथेनाय मोनबा नै लोगोफोर
दाउ ओंख्रि संलायबाय लकेल दाउजों आलु नै संगासिनो दै होबाय नै दै होबाय मोनजासे खोबना दोनसैलाय दा मोनहांहां बादि दिन्थिनोसै लोगोफोर दाउला देखुरासोहाय लोगोफोर दाउ गिदिर नङा दिनैना हाय नुदोब्रा दहायनिया बुरजा नानिया उन्दुबाय नै सनाफोर आंना आलुजों दाउ संनाया नै मोनबाय टेस्टि नै एसे बिदै ट्राय होसिगोन आरो नै सनाफोर आंहा ओंखाम जानोसै नै ओंखाम खुरबाय नै दाउ बेदर आलु नै थारुन नाथुर सबाय बिमा नै सनाफोर आं माखासे संनायखौ दिन्थियासै आरो नोंथांमोना भिडिअआ गोलावद्राय जायो नालाय दा खुरनानै लाबाय जानोसै सनाफोर नानियाथ' उन्दुखाबाय दहायनो बाजाबाय आरो बियो बाजानानै उन्दुलांबाय ओमफ्राय आं नै दा जानोसै सनाफोर थारुनजों नाथुर सनाफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय